हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव लोगोफोर माने जोंहा दिनै मा होनना बुङो फैबाय थानाय जि बिटिसि बिसायख'थि नैबेनि माने नमिनेसन दाखिल खालामगोन आरो ना केन्डिडेटफोरा दिनै मा होनना बुङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि नमिनेसन दाखिल खालामनाय आरो मानसिफोरनि होंगो दोंगोखौ नायदो दिनै माने बेयाव मोननैबो हान्जाया मिथिनाय बायदिब्ला मोननै हान्जाया बेयाव नमिनेसन दाखिल खालामनो फैगोन जोंहा मा होनना बुङो UPPL हान्जा आरो लोगोसे BPF हान्जानिबो दाखिल खालामगोन होननाय खोनादों ओरैबायदि मानसि जानानै दङ उदालगुरि कर्टनि लांगोनायाव आरो दिनैना एसे नायलांदो लोगोफोर आङो दिन्थिलांनो फैबाय थानाय आरो बिसायख'थियाव सोर देरहागोन बेखौबो नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो दे लोगोफोर जोंहा UPPL आरो BPF जों थाक्कार जानो थांगासिनो माने आरो बेयावथ' दा सिनाय मोनला मानसिफोरखौ सोर BPF सोर UPPL माने गोबां जायफोरा UPPLनि माला गानदों आरो फ्लेग लादों बिथांमोनखौ सिनायगोन आरो BPFनिखौ जायफ्रा टफि लादों गस्ला गानदों बेखौ सिनायगोन आरो मानसिया सोरनिया बारा जादों बेखौ एसे नायदो लोगोफोर आं एसे दिन्थिलांगोन नोंथांमोननो नैबिथिं ओरैबायदि होंगो दोंगो जानानै दं नैबिथां बाजैमोनखौथ' सिनायबाय UPPLनि होननानै ओमफ्राय आरो ओइथिं दङ टफि लादों BPFनिया BPF आरो UPPLनि दिनै मा होनना बुङो नमिनेसन दाखिल खालामनाय नैबिथिं नायदो माबायदि भिर जानानै दङ मिथिनाय बायदिबाथ' माने बेयाव मिथिनाय बायदिब्ला थारमाने UPPLनियानो बारा दङदां बायदि नुदों आरो ना मानसिफोरखौ नायनानै दे नायलांबाय था लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन बिथांमोना जाहैबाय UPPL हान्जानि दिनै UPPLनि हान्जानि सिनायना ला माने जेसांखिनि नुदों दिनै UPPL हान्जानिखौनो बारा नुदों खिन्थु BPF पार्टियाबो नमिनेसन होगोन नाथाय बिथांमोननिया बिराद खम आरो ना मबे समस्तिनि आदामोना भेरगाव समस्ति ना UPPLआ देरहानाया रोखा भेरगावआव देरहाखागोन उदालगुरियाव 10टा साब डिभिजनाव मथा मथि 8टाखौ टार्गेट खालामदों UPPLआ नंगौना नङा देरहानांगोन देरहानायनि खामानि मावनांगोन जेसांखिनि बेयाव नुदों खिन्थु BPFनि गैया दे मा होनना बुङो UPPLनि बारा दङ BPFनिबो जागोन नमिनेसना खिन्थु BPFनिया खम नुदों आरो जोङो बिथिं नायदो UPPLनिया मबे समस्तिनिथाय बेखौ मिथिथ'ला सब UPPL सिक्रेटआव दोनबाय आङो जागोन दा जायो बेदाम फैदों सिक्रेटआव दोनबाय Zindabad, Zindabad. Long live, long live. Long live, long live. Long live, long live. Long live, long live. 뭐야? 손시하는 맛을 실래, 너? दावबायसा बर'नि आरो बेयो भेरगाव नुबाय दा लोगोफोर UPPLनि दोहौखौ माबायदि जानानै दङ गोबां मानसिफोरा रायलायबाय थादों बुंलायबाय थादों माने UPPL हान्जाया एबार सरकार दानो हाया होननानै नाथाय बियो नंखाय लोगोफोर नोंथांमोना नै दिनैनो नायदो जोंहा उदालगुरि साब डिभिजनाव गासै 10टा समस्ति दङ 10टा समस्तियाव दिनैनि तारिखाव जोङो मा होनना बुङो 8टाखौ देरहागोन होननानै UPPL हान्जाया बेखौ टारगेट खालामनो मिथिबाय फैबाय थानाय बिसायख'थियाव UPPL हान्जायानो आरो प्रमद बर' दैदेननाय सरकारानो फैफिनगोन होननानै जोङो आसा खालामनो हायो नोंथांमोना गोनो गोथो जानो गोनांथि गैया लोगोफोर नैबे नमिनेसनाव नुजाथिनाय मानसिफोरखौ नायोब्ला आरो नोंथांमोननिखौ बेयावनो हमदांनो हागोन आरो ना माबायदि ग्लोब ग्लोब फैनानै बाहागो लाफैदों मानसिफोरा आरो बेथ' गोबां खमसो आरो दंबावो जोंहा उनावहाय गोबां सुबुंफोर दङ आरो जायफोरा नमिनेसन दाखिल खालामगोन दिनै बिथांमोना दाबो सफैथ'बावाखै बिथांमोना फिल्डआवनो दङ दाबो
बायदा लोगोफोर मानसिफोरखौ माबायदि जादों नायदो UPPL आ देरहागोन ना जेनगोन बेखौ फोरमायहरदो लोगोफोर कमेन्टआव नोंथांमोना गोबां रायजो राजाफोरखौ निउसनि गेजेरजों थारमाने BPF हान्जानि मानसिफोरा माने कनफिउज खालामना दोननो नागिरो दै नोंथांमोना बेखौ दा फोथाय लोगोफोर नुबाय दा ओइ दिनै नमिनेसन साबमिट खालामनायाव माबायदि लैहोर लैहोर मानसिफोरा फैनानै बाहागो लाफैदों गासै हारि माहारि नुबाय दा नै
हनै नांगोलनिया नांगोलनि फैबाय